आं एसे टेनसनाव दंलै भाइफोर, दा दसे उनाव खबर हरगोन आङो। है बेरे फुंजानि मिसा मिसि मानसिया मा टेनसन जादों। सानफ्रामबो सेलाय बेलाय थिखा फिसाखौनो। दाबो ओंखारबावाखै, डाक्टारनाव थुनदों मा खोमालाय आफालाय? खालि डाक्टार, खालि डाक्टार, बेरे फुंजानि खालि डाक्टार। मानो नांगौ डाक्टारखौलाय? ना डाक्टारखौ गोसोथोबाय? खरस गैयिनि खरस बाजे। है। लोमजाबाल' डाक्टारनाव थाङो नामा? मैया आइया मा बुंलाङामोन? माबार ओंखारथु। है, बेखौनो आंखौ नांलायगौ नामा? हारसिं थांनो हाया? मानसिफ्रा मा साननांगौ आंखौलाय? मा साननो, मा साननो, सोर मा साननो? फिसाया बिजिखौ डाक्टारनाव दोनलांदों, सोर मा बुंनांगौ? है, सिरि था होनदों, सिरि था। मा सिरि थानो, मा सिरि थानो? आं मानो सिरि थानो? माबार ओंखारबा ओंखार। आं लाजियो होनदोंलै, लाजियो। मा बुजिया नोंलाय? अयभास गैयाना आंहा बेबायदि। आहाहाहा, गोदोबा देगार देखायलायनानै खावनानै लाबोनो लाजियाखिसै, दाना हिनजावखौ डाक्टारनाव लांनो लाजिदों। आं मोनथिया, बिफा जानो गोसो दंबा माबार ओंखार, डाक्टारनाव थु माबार। थांखांनाय बाथ्राफोरखौ रायखांबावो लासिं सिंनो। सेंग्रा सिख्लायावलाय माहा मा देगार सिलाय देखायनानैबाबो लायगोन आरो।